बिफा बुरैनाव बिफाफोरनि एसे इनकामनि सायाव सोनारबाय थानो बे फोरोंनाया जों बर'फोरनि गेजेराव बबेनिफ्राय फैखो आं मिन्थिया। नाथाय बे कालचारा दिनै दुखुनांथाव। जि बिमाहा एसेल' इनकाम दङ, जि बिफाहा एसेल' इनकाम दङ, फिसा खामानि मावनानै दिहुनो जोंनि दिनैनि नांगौफोरा फिसाबाव रे। दिनै जोंनि नांगौफोरा फिसाबाव, जोंनि नांगौफोरा फिसा नंलिया, जोंनि नांगौफोरा गिदिर गिदिर। जोंनि गाननाय जोमनायनि जि बेसेनफोर बारानिफ्राय बारा जालांदों। दिनै बे गासैनि थाखाय जोङो बिमा मैगं फाननायनि सायाव जोङो सोनारनानै गाननो जोमनो देलायनो नागिरोब्ला, बिफा एसे माबा मोनसे फिसा खामानि मावनायनि सायाव जोङो बेबायदिहै जोङो लाक्जारि मोनसे लाइफ जोङो नागिरोब्ला, जों डिमान्ड खालामोब्ला, बिनि खस्थ'खौ सोर मोनगोन? बिमा बिफाया अबसे बे खस्थ'खौ मोनगोन। आं बेबायदि कालचाराव थांनानै थाबोनायखाय आङो सिगां आं जेबो सानाखैमोन। जेब्ला आं इण्डियायाव दंमोन आंबो बेखौ जेबो सानाखैमोन। बिमा बिफानाव बिबानो मोनो, बिमा बिफाया बिबानो होनांखागौखा होननानै आं सानदोंमोन आरो। नाथाय जेब्ला आं इंलेण्डआव थांबाय, बिसोरनि सेंग्रा सिख्लाफोरजों लोगोसे थांनानै थाबाय, बिथांमोननि वर्ल्डखौ आं नुबाय। बिथांमोना बिब्दि नङा, बिथांमोना बेबायदि इसिबां डिमान्डिं नङा। कारण बिमानि लाइफआ बिफानि लाइफआ बिफानि। बिमाहाबो बिदि रंजानो मोन्थाय दङ। बबाव लिरनाय दङ, बिमाया गावनि फिसानि थाखाय गासैखौबो होजोबनानै, गाव जानो लानायखौबो होनानै बेसेबां सेक्रिफाइस खालामनांगौ होननानै बबाव लिरनाय दङ। बबाव लिरनाय दङ बिफाया गावनि गथ'नि थाखाय गासैखौबो सेक्रिफाइस खालामनानै गाव मोनसे दुखुथिया जिउ खुंनांगौ होनना बबाव लिरनाय दङ। आं नुवाखै बाइबेलाव, सोरबा नुदोंब्ला आंनो दिन्थिनो हागोन। बिफाया मावफुंनानै साइकेल बोराय सालायनानै जायहा जेबो खामानि मावा बेखौ मा खालामनांगौ? दामि दामि बाइक सालायहोनांगौ होननानै आंनि बाइबेलाव लिरनाय आं नुवाखै, आरो बबेबा बिजाबावबो आं नुवाखै। बिमाया मावफुंनानै गावनि फिसाजोनो 10,000, 15,000, 20,000नि आखायाव मबाइल होनांगौ होननानै आं लिरनाय नुवाखै। जोंनि लाइफआ इन्डिभिजुवेल, जों गासैबो गावबा गाव। संसाराव थानाय समाव जोङो बिमा बिफा हिसाबै मोनसे रिलेशनशिपआव फैयो, नाथाय थोंजोङै नायनो थाङोब्ला जों गासैबो इन्डिभिजुवेलसो, जों गासैबो गावबा गावसो। आंनि आइया आइ, आंनि आफाया आफा, आं। आंनि जिबना आंनि जिबन, आइनि जिबना आइनि जिबन, आफानि जिबना आफानि जिबन। बेबायदि हिसाबै आफाहाबो बे संसाराव गुसुं जि सम दङ बेयाव रंजालांनायनि मोन्थाय दङ। गांसे मोजां गस्ला गानलांनायनि बेहाबो मोन्थाय दङ। गंसे मोजां बाइक सालायलांनायनि मोन्थाय बेहाबो दङ। बबाव लिरनाय दङ बिथाङा गासैखौबो आंनो होजोबनानै गाव साइकेल बोराय सालायबाय थानांगौ होननानै, बिथाङा गासैखौबो आंनो होजोबनानै गाव बेबायदि जिथाखौ गाननानै बेरायबाय थानांगौ होननानै बबेयाव सोर बुंदों, सोर फोरोंदों? खिन्थु जोंनि कालचाराथ' दिनै बिब्दिनो। जोङो बिमा बिफाखौ जोंनि गासै नांगौनि थाखाय, जोंनि लाक्जारिनि थाखाय, जोंनि कम्फर्टनि थाखाय जोङो बिथांमोनखौ बोलि होगासिनो दङ। जोङो बोलि होगासिनो दङ। जोंनि कालचारा बिब्दि, जि कालचारा मोजां नङा। आंनि बायदिब्ला बिसोर जायहा मावफुंदों, जायहा दिहुनदों, बिथाङा बे संसाराव गुसुं जि जिबन इसोरा बिथांनो होदों, बिथाङा रंजालांनो बेहाबो मोन्थाय दङ। मोजाङै जालांनो गानलांनो, मोजां बेरायनो, मोजां मोनसे न'आव थालांनो बेहाबो मोन्थाय दङ। इसोरा बे मोन्थायखौ बेनोबो होदों। बेनिखायनो बे दिहुनदों, बे मोनगाननांगौ आसलते। बे दिहुनदों, बे एसे आरामै थांना थानो मोननांगौ आसलते। नाथाय जों बेबायदि खालामदों जोंनि बिमा बिफाखौ। जों बिथांमोना होथारनांगौ, बिथांमोना जोंनो खालामथारनांगौ, जोंनि थाखाय बिथांमोना मावथारनांगौ, बेबायदि बाध्य खालामनानै बिथांमोनखौ मिजारेबल होननानै बुङो इंराजियावब्ला। मोनसे दुखुथिया जिउ खुंनो जों मा खालामदों? जोङो नारसिनदों, जों बाध्य खालामदों। जिया मोजां नङा, जिया एक्सेप्टेबल नङा। जों ख्रिस्टियानफोरा बे गियाना थानांगौ, गुबुना दाथा। जों गियाननि फुंखाखौनो मोनबायबालाय, इसोरानो गियाननि गुदिबालाय, आरो बे गियाननि गुदिखौनो मोनबायबालाय जोंहा बेसेबां गियानबो गैया अब्ला जों जोंनि बिमा बिफाखौ माबोरै अननांगौ, बिमा बिफाखौ जों माबोरै बाहायनांगौ, जोंहा बेसेबांबो गियान गैया अब्ला बोरै बुंनो? अब्ला प्रमाना बहाथो? जों जे गियाननि गुदि, गियाननि फुंखा बे इसोरखौ मोनबाय, प्रमाना बहाथो? मोनबायब्लालाय बियो जोंनि प्रेक्टिकेल जि जिबन बेयाव चेन्ज लाबोनांगौना, सोलायनाय लाबोनांगौना। जोंनि थांना थानायाव सोलायनाय लाबोनांगोन ना। गियाना सोलायनाय लाबोयोना लाबोयो। जों गियाननि गुदि बै इसोरखौ मोनबायब्ला जोंनि जिबना बेसे सोलायजानांगौ, सोलायनायनि जोंनि जिबन। गुबुननिया जियानो हक, जों इसोरखौ मोननाय,
बे गियाननि गुदि गियाननि फुंखाखौ मोननाय जोंनि प्रेक्टिकेल लाइफआ जोंनि थांना थानाया आलादा जानांगौ मा बुंदों बाइबेला नों सेंग्राङै थाबाय थाया दिनै नों जानो हागौ बिबानो मोनजादों बिबानो मोनजोबदों बिबानो मबाइल रिचार्ज बिबानो बाइकआव थाव स्कुटियाव थाव मोनदों जानो हागौ खिन्थु बे समा नोंहाबो थाबाय थाया गोबाव नङा बे जोबगोन गाव नोङो होग्रा जानांगोन दिनै नों जानो हागौ कलेजनि फिस इउनिभारसिटिनि फिस बिमा बिफानिफ्राय बिबानो डिमान्ड खालामबानो मोनदों दिनै नोङो गाबोन नोंहा गावहानो थागोन जायनो नोङो फिस होनांगौ थागोन गानहोनो गोनां थागोन जोमहोनो गोनां थागोन नोंहा गावहानो बे बिबाना नोंनावनो फैगोन गाज्रि मोननाङा आंनाबो आफाया थाबाय थानाय नङा नोंथांनाबो थाबाय थानाय नङा नोंथाङा गाबोन गाव हारसिङै थांना थानो गोनां जागोन What are you doing today? Are you preparing yourself to take all this responsibility? The time that you have now, are you using it to prepare yourself to take a huge responsibility? दिनै जि सम दङ बे समखौ बेबायदियाव बाहायदों ने नोङो गावखौ थाम-थिम खालामनायाव बाहायदों ने नोङो गाबोन जेब्ला नों बे बिबानखौ मोनगोन गाव मोनसे न'खर सामलायनायनि बिबान मोनगोन गाव गथ' गथाय फरायहोनायनि फोरोंनायनि बिबान मोनगोन गानहोनाय जोमहोनायनि बिबान मोनगोन बेराम आजार नायनायनि बिबान मोनगोन नों गाबोन हागोन बे बिबानखौ लानो नों दिनै थाम-थिम जादोंना जायाखै बे बिबानखौ लानो This is the time बे सम नोंहा गावखौ प्रिपेयार खालामनायनि गाबोन बेबायदि मोनसे हिउज रेसपन्सिबिलिटि लानायनि मोनसे बिबान नोंहा फैखागोन गाबोन नेचारेलि बे फैगोन बे गावनो गाव फैगोन समजों लोगोसे फैगोन किसुमानावथ' समनि सिगां फैयो खायफा मा मोजां मोनोथाय समनि सिगां इसिबां गेदेर रेसपन्सिबिलिटि लानो जेराव बैसो जायाखै जेराव मोनसे बिथा जायाखै गावहा मोनसे प्लेटफर्म जायाखै गावहा मोनसे रिसर्स जायाखै गावहा बे समावनो बे इसिबां गेदेर बिबान हाबा जानाय होननानै बुङोब्ला जों धेमालि लायोना जों गोरलै लायो अबसे लाथावथावबो जोंनि गेजेराव गोरलै लाथावथाव मा सिन्तासि मा जिंगासिनो गोनांसि लाबोनानैल' दोनफैनांगौ आफायानो फिसिखायो हाबा जानो गिगोन बे जोङो लाबोनाल' दोनफैनांगौ आयानो जाहोबाय थायो गानहोबाय थायो जोमहोबाय थायो गाव दख'ना गांसेबो बायनो गोनां जाबोआ हाबा जानो गिगोन आं जि कालसाराव थांनानै थाबाय बिथांमोना बिमा बिफानि न'खराव हिनजाव लाबोआ बिमा बिफानि न'खराव बिथांमोना हौवा लाबोआ बिथांमोना एडाल्ट जानाय लोगो लोगो बिमा बिफानिफ्राय बिथांमोना सेपारेट जायो एडाल्ट माब्ला 18 माने बिथांमोना एडाल्ट जायो 18 बानो हाबा जा दाजा बिथांमोना 18 नि उनाव मा बिथांमोना कलेज फिस इउनिभारसिटि फिस जेबो बिथांमोना बिमा बिफानिफ्राय डिमान्ड खालामा इउकेनिफ्राय सासे आंनि सिख्ला लोगो फैदोंमोन जोंहानाव ओमफ्राय जों सानैजों जिरायनाय समाव बिथाङा बुंदों आहा बेड निउज दङ होननानै बुंदों बिथाङा आहा मोनसे गाज्रि खबर दङ होननानै दाखालि आहा गारिया बायबाय गारिया गाज्रि जाबाय दा माजों बायफिनगोन मिन्थिया बिथाङा बुंदों अबसे आफाया बुंदों गाव एसे हेल्प खालामगोन होननानै ओमफ्राय बे समावनो आं थाबै सोंफ्लांबाय जि इंलिश कालचार नोंसोरनि जि ब्रिटिश कालचार बे कालचाराव गथ'फोरा बिमा बिफानियाव बेबायदि गारि बिनो बाइक बिनो मबाइल बिनो बेबायदि हायोना हाया बिथाङा बुंबाय बियो गासैनिख्रुइबो गाज्रिसिन आरो लासिंसिन गाहायसिन थाखोनि बे बाथ्रा होननानै बिथाङा बुंदों जों बिया आं एडाल्ट आं दिहुननो हानाय जाबाय आंनि दिहुननायनि केपासिटिया मा आं बेजोंसो आं मा बायो बियो बिनि सायावसो सोनारो आफानि दिहुननायनि केपासिटिनि सायाव आं मा खालामनो नागिरा आं थांनानै थानो नागिरा आरो बिमा बिफानाव सानफ्रोमबो बिदि डिमान्ड खालामनाया जोंनि गेजेराव लासिंसिं बिथांमोना अननानै होयोब्ला जों लायो जुदिअ आफाया बुंदों आंखौ आंनो गारि बायनायाव हेल्प खालामगोन अब्लाबो आंहा मोनसे दायित्व थागोन जेब्ला आफानो नांगौ जाफिनगोन आं बे समाव होफिननो हानाया आंनि मोनसे मानबता बिथाङा बुंदों हिउमेनिटि आफायानो जेब्ला आरो गावनो नांगौ जागोन बे समाव आं होफिननो हाहैनाया आफाया नुदों बे समाव आं गारि बायनो हानाया आंनि थाखाय अकस्मात गारिया गाज्रि जाबाय बे समाव आं गारि बायफिननो हानाया गोब्राब बेवहाय आफाया आंखौ हेल्प खालामनो नागिरदों नाथाय जेब्ला आफानो नांगौ जाफिनगोन बे समाव आं आफाखौ हेल्प खालामहैफिननो नांगोन बे मोनसे हिउमेनिटि होननानै बिथाङा बुंदों बे गाहायसिन थाखोनि गाज्रिसिन लासिंसिन बाथ्रा होननानै बुंदों जोंनि इउके बायदियाव आरो आं नुबोआखै बिथांमोननि गथ'फोरखौ सानफ्रोमबो माबा मोनसे बायनो सानफ्रोमबो माबा मोनसे डिमान्ड खालामनाय आं नुबोआखै बिथांमोननो पकेट मानि हिसाबै होयो
सप्तायाव बिमा बिफाया मोनसे बिबान लानानै आरो बे पकेट मानिजोंनो बिथांमोना थांनानै थायो आरो जेब्ला 18 जाबाय बिथांमोना ना कलेज फिस मोनबावो ना स्कुल फिस बिथांमोना मोनबावो 18 जानाय लोगो लोगो बिथांमोना गाव गाव खामानि मावनांगौ जायो गावनि गाननाय जोमनाय दिहुननांगौ जायो 18 जानाय लोगो लोगो बिथांमोना राबाय होननानै बुंदोंलाय देरबाय होननानै बुंदों एडाल्ट होननानै बुंदों मेच्युर होननानै बुंदों बेवहाय गावनि नांगौखौ गाव दिहुननानै थांनानै थानो हानाय जाबाय बिथांमोना बेखौ बुंदों बेवहाय बिथांमोना गाव गाव सोरबा रेस्टुरेन्टआव सोरबा शपिं मलाव सोरबा बबेबा कम्पानियाव खामानि मावनानै बिथांमोना गावनि नांगौखौ बिथांमोना दिहुनो सानफ्रोमबो गावनि नांगौफोरनि थाखाय सोरखौबा बिथांमोना दुखु होआ सोरखौबा बिथांमोना खस्थ' होआ बेनिखायनो बिथांमोना जौगानाय आरो बेनिखायनो बिथांमोना जेब्ला हाबा जायो जेब्ला गावहा बेबायदि बिबान लानो हानाय जायो जों गोबां समाव मोनथिया सेंग्राफोरा हाबा जानाय माने मा बिबान लानाय हाबा जायोब्ला ओरै बुंनाय जायो रे नों सासे सिख्लानि बिफानाव थांनानै मा बुंनाय जायो दिनैसिम नोङो नोंनि फिसाजोखौ जाहोदोंमोन लोंहोदोंमोन आं लांनोसै आं जाहोसिगोन दिनैसिम नोङो गानहोदोंमोन जोमहोदोंमोन आं लांनोसै आं गानहोनोसै जोमहोनोसै दिनैसिम नोङो बेमार जायोब्ला बेराम आजार जायोब्ला डक्टरनाव लाङोमोन दिनैनिफ्राय आं लांनोसै बेराम आजार जायोब्ला आं नायसिगोन होननानै बिबान लानानै फैनाय जायो हिउज मोनसे रेसपन्सिबिलिटि मोनसे न'खर बानायनो थाखाय दिनै जोंनो इसेबांखिनि थाखा फैसा नांगौ मोनसे न'खरा सोलिनो थाखाय नोङो सेंग्राहै थाबाय थानाय नङा दिनैथ' टेबोलाव थांबानो ओंखाम बबेनिफ्राय मोन्दों जों माब्लाबा सोंफेरो सावरायफेरो आफा बे अमा बेदरखौ माजों बायनानै लाबोखो जों सोंफेरो जों सोङा टेबोलाव मोन्दों नालाय जादों आरो जोङो गाबोननिफ्राय नोंहा बेबायदि जगायनायनि मोनसे दायित्व नोंहा फैगोन बिबान नोंहा फैगोन बे समालाय माथो अब्लालाय टेबोलाव मोन्दों जाबाय थानायनि सम नामा आफा लंपेन्ट नांगौलै आंनो होनना बुंबाय फैसा एसे मोनबाय बायनानै लायबाय बेखौ गानै जोमै बेरायबाय थानायनि सम नामा गाननो जोमनो गोसो बायदि बिबान मोनदों बेवहाय गानदों जोमदों बेरायलाबाय थादों टेबोलाव न'आव थांबानो मा समाव थाङो जायखिजाया आया ओंखाम दोनो बेखौ जानो मोनदों बेवहाय बेबायदि सोलिनायनि सम नामा बे समालाय बेथ' बेबायदि सम नङा बे समा गाबोन नोंहा जे मोनसे बिबान फैबाय थादों बे बिबाननि थाखाय गावगायखौ प्रिपेयार्ड खालामनायनि मोनसे सम बै बिबानखौ लानो थाखाय प्रिपेयार्ड खालामनायनि गावखौ थामथिम खालामनायनि मोनसे सम गाबोन दिनैनि बे समा मोनजादों होननानै जाबाय थानायनि गाननो जोमनो मोन्दों होननानै गारि मोन्दों होननानै बेरायलाबायबाय थानायनि समथ' बे नङा गावखौ प्रिपेयार्ड खालामनायनि गियानि बायदि सोलि बे टाइमा मा टाइम नों मिन्थि मर्देखाया एस्तेरखौ गोसोखांनो गोनां जादोंमोन बे टाइमा नों सिरि सिरि थानायनि नङा दलद थानायनि नङा नों दलद थायोब्ला नों सिरि सिरि थायोब्ला जोङो सेस जागोन बे समाव नों बेरायबाय थादों बे समाव नों मोनजादों होननानै उन्दै उन्दै जाबाय थादों बे समा बिदि सम नङा गावगायखौ प्रिपेयार्ड खालामनायनि सम गाबोन जेब्ला नोङो गाव थांनानै थानो गोनां जागोन गावनि नांगौखौ गाव दिहुननायनि बिबान नोंनाव फैगोन बे समाव नोङो जेन सासे रिसर्स गोनां मानसि बायदि थांनानै थानो हायो सोर मोजां मोनो फैसा गैयि बिफाखौ मोजां मोनग्रा फिसालाफोर दं बेहाय रावबो मोजां मोना दा फैसा गैयिखौ मालायबा इसिबां बायनानै होनो हादों मालायब्ला बिबानो मोनदों फैसा गैयि बिफाखौ जों मोजां मोना दा नोंबो जागोन सासे दिनै नोङो मोनजादों होननानै जाबाय थादोंब्ला दिनै नोङो मोनजोबदों होननानै ओरैनो जुदि बेराय नोङो समखौ हगारदोंब्ला नों गाबोन मा जागोन फैसा गैयि बिफा नों जागोन मोनसे खामानि गैजायै सासे बिफा नों जागोन नों फैसा गैयि सासे बिमा जेबो खामानिनि थाखाय क्वालिफाइड नङि नों सासे बिमा नोङो जागोन मोजां जागोन बियो मोजां मोनसे न' गैजायै बिमा नों जागोन गथ'फोरखौ मोजां स्कुलाव होनो हायि नों बिमा नों जागोन दिनै नों समखौ मा खालामदों बिनि सायावसो गाबोन समखौ बायनानै ला माने प्रपारलि इउज खालाम बेसेन गोनां बै
जिबायदिहै बाहायोब्ला नोङो गावनि मोनसे लाइफखौ दानो हागोन गावखौ प्रिपेयार खालामनो हागोन गावखौ नोङो बानायनानै लानो हागोन बेबायदिहै नोङो समखौ बाहाय थारमाने वेस्ट खालामनाङा समखौ नोङो मोन्दों नाथाय बेखौ नोङो जुदि प्रपारलि इउटिलाइज खालामोब्ला नोंनि गाबोननि जिउआ दुखुनांथाव बेनिखायनो मा इसोरनि बाथ्राया गियानि बायदि थांनानै था सान नोङो आं बे समाव बेखौ खालामबाय थायोब्ला आंनि गाबोननि जिबना मा जागोन बेखौ सान आं दिनै बेबायदि सोलियोब्ला आं बेबायदि थायोब्ला आंनि गाबोननि जिबना मा जागोन बेखौ सान जोङो गियानिफोरबायदि थांनानै थायाखै आं नुदों जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरा मा जायो जागोन आरो उदालगुरिनियाबा बिदि बुंगोन मा जायो जागोन आरो गाबोन बे गाबोननि बाथ्रा बे गियानि मानसिनि बाथ्रा नङा मा जायो जागोन गाबोन नङा गाबोन मा जागोन बियो दिनै नों मा खालामदों बिनिसो रिजाल्ट मा जायो जागोन आरो गाबोन नङा मा जायो जागोन गाबोन नङा दिनै नों मा खालामदों गाबोननि रिजाल्टआ बेसो नों मोजां खामानियाव सम होदोंब्ला नोंनि बे समफोरखौ नोङो फरायनायाव गोसो होनानै बाहायदोंब्ला गाबोन नोंहा मोजां मोनसे जिबन दङ गाबोन नोंहा मोजां मोनसे लाइफ दङ गाबोन नोंहा मोजां मोनसे फेमिलि दङ कारन नों जोहोलावै थाबाय थाया नों सेंग्रायै थाबाय थाया एस्टेरखौ बुंदोंमोन दिस इज नट ए टाइम टु किप क्वाइट दिस इज नट ए टाइम टु सिट आइडल डु सामथिं माबा मोनसे खालामदों माबा मोनसे मावदों नाम्बार 2 मा बुंदों अपरचुनिटि जों रावबो राजानियाव थांनो हाया खिन्थु नोंहा बे खाबुआ दङ बे अपरचुनिटिखौ नों इउटिलाइज खालाम दिनै जों अपरचुनिटिखौ इउटिलाइज खालामदों ने जोंनो दिनै बिमा बिफाया जे लाक्जारि मोनसे अपरचुनिटि लुफावनानै होदों मोनसे लाक्जारि खाबु जोंनो लुफावनानै होदों गावसोर जाय बिमा बिफा बेयावहाय थागोन जायफोरा गावसोर फरायनो खाबु मोनाखैमोन आंबा फरायनो खाबु मोनाखैमोन नोंबो फरायनो नाङा जोंखौ बुंदों नामा दिनै बिथांमोना जोंबा मोजां मोनसे स्कुलाव थांनो मोनाखैमोन नोंबो दा थां बुंदों नामा बिथांमोना दिनै बिथांमोना गावसोर माब्लाबा सोरबा थागोन बेयावहाय जायहा गुबुनाव रुवाथि थानानै देरबोनो गोनां जादोंमोन सोरबा थागोन बेयावहाय जायहा दाहोना थानानै गुबुनाव दाहोना थायै बिथाङा देरबोनो गोनां जादोंमोन अब्लाबो बिथाङा आं दाहोनासो थायोमोन नोंबो थानांगौ होननानै दिनैथ' जोंखौ बुङाखै आनखि गाव दाहोना थाग्राब्लाबो दिनै गाव फरायनो खाबु मोनासैब्लाबो गावनि समाव दिनै बुजिनानै मोन्थिनानै जि सोलायनाय मोनसे थासारि सोलायनाय मोनसे परिस्थिति बेखौ नायनानै बिथाङा मा खालामदों जोंखौ साबसिन स्कुलाव होनो नागिरदों जोंखौ प्राइभेट स्कुलफोराव होनो नागिरदों बेबायदि मोनसे लुफावनानै होनाय खाबु दिनै जोंनो होदों मोनसे अपरचुनिटि जोंहा दङ टाइम दङ दिनै जोंहा नोंथांमोन सेंग्रा सिख्लाफोर जायफोरा दङ बेयावहाय नोंथांमोना टाइम दङ लोगोसे अपरचुनिटि नोंथांमोना दङ खाबु नोंथांमोना दङ बे खाबुखौ सोर होदों जोंनि बिमा बिफाया होदों फरायनायनि मुङाव होननानै बुङोब्ला जोंनि बिमा बिफाया गासैखौबो सेक्रिफाइस खालामो बिथांमोना थामथिम कारन बिथांमोना बुजिदों सोलोंथाइनि जि गोनांथि फरायनायनि गोनांथि दानि मुगायाव फरायनायनि गेजेरजोंसो मोनसे केरियार मोनसे स्किल मानसिया बानायनो हायो मोनसे खामानिनि थाखाय क्वालिफाइड जानो हायो बिथांमोना मोनथिगौ बे बाथ्राखौ बेनिखायनो जोंनि सरकारि स्कुलफोरखौ नागारै आं नुनो मोनदों जोंनि बर'फोरनि गेजेराव प्राइभेट स्कुलाव फरायहोनाय जुनियर कलेजफोराव फरायहोनाय बेबायदि गोबां थाखा फैसा खरस खालामदों बिथांमोना जोंनो लागै फरायनायनि मुङाव जोंनि मोनसे केरियार बानायनायनि उनाव जोंनो जेसेबांखिनि सुबिदा नांगौ बे सुबिदाखौ बिथांमोना लुफावनानै होदों जों हाया फरायनो नांला बिब्दि बुंनाय जोंनि गेजेराव दिनै बिमा बिफा गैया बे खाबुखौ मोननानैबो नोंथाङा मा खालामदों गाबोननि लाइफआ बिनि सायावसो नोंथाङा खाबुखौ मोनदों खिन्थु मा खालामदों गाबोननि लाइफआ बिनि सायाव नों गाबोन मा जागोन दिनै नोङो बै खाबुखौ मोनसेयावबो इसेबां जोंनि अनख बिमा बिफानिफ्राय बेबायदि लुफावनानै होनाय खाबुखौ मोनसेयावबो दिनै बे खाबुखौ लानानै आं मा खालामदों गाबोननि आंनि जिबना बिनि सायाव मा खालामदों नोंथाङा गोसो होनानै फरायदोंना ना फरायनायनि मुङाव बिमा बिफाखौ मेगनाव हाद्रि सारनानै जोङो बायदि गाज्रि खामानिफोराव इनभल्भ जानानै दङ दहाय जोंहा सारा बुंदोंमोन फुंबिलि समावहाय गावनिनो फिसाला दिल्लीयाव फरायो होननानै बिथाङा बर'फोरनि अबस्थानि बाथ्रा बुंदों होननानै बुंदों आं मोनथिगौ आं गावनो बिथिं दिल्ली बेंगालर चेन्नाइ कलकाता बेफोरबायदियाव आं बेरायैखाय आं मोनथिगौ जोंनि बर' स्टुडेन्टफोरनि अबस्थाखौ बिथांमोननो बिमा बिफाया ओरैबायदि लुफावनानै होदों फरायनायनि मुङाव फैसाल' बिहरनांगौ जिखि जाया माबा मोनसे खालामनानैबाबो हरनो थामथिम आइ इदि नांगौ जादों आफा इदि नांगौ जादों होनबाथ' दङ गैया बिनि बाथ्राखौनो बुङा
लोगो बिथांमोननो फरायनायनि मुङाव माबा मोनसेल' जाना फैथों बिमा बिफानि आखाइया बे बिमा बिफानि साननाया बे माबा मोनसे जानानै फैथों बे आसाजों नांगौ बादि बिमा बिफाया थाखा फैसा हरगासिनो दङ बिथांमोना बेबायदि अपरचुनिटिखौ मोननानै इसेबां अनख सापर्टिभ बिमा बिफा मोननानै बे अपरचुनिटिखौ बहा इउटिलाइज खालामदों मोनथिगौ ने आं मोनथिगौ आं नुबोदों बिमा बिफाया नांगौबानो हरगोन खिन्थु बिथांमोना बे थाखा फैसाखौ बिथांमोना अननाय गैया बिमा बिफानि सायाव बे मोनसे नाम्बार 2 बिथांमोना गावगायनि गाबोननि जिबननि सायाव जेबो सिन्ता गैया मूर्ख बायदि बिथांमोना थांनानै दङ साननो रोङै बायदि थांनानै दङ बिथांमोना हागौदों होननानै सानदों बिमा बिफाखौ थगाय बिदि थाखा फैसा बिहरनानै बेबायदि बेरायनो सोरबा बाइक बायनानै लाहैदों सोरबा रेन्ट हाउसाव थानानै फेमिलि जाखानाय हौवा हिन्जाव बायदि थाहैदों स्टुडेन्टफोर टटेलि मिसइउज खालामदों माखौ अपरचुनिटिखौ मिसइउज फैसाखौ कलेजाव बेसेबांबा नांगौ बिमा बिफानियाव डिमान्डआ बेसेबांबा डाबल ट्रिपल बिमा बिफानाव बिथाङा गावगायखौ जे बानायनानै लानो बे जायगायाव थांदों गावगायनि माबा मोनसे केरियार बानायनो जे बिमा बिफाया बेबायदि खस्थ' खालामनानै गावगायनो बे खाबुखौ होदों थरानो गैया गथ'आ उनाव मा जानानै फैखो दा बेयाव नों ओंखारला दानाब्ला सोंजानो गिनाया मा जोबखो होननानै सोंगोन जे मा फरायहैनाय होननानै सोंगोन जे मा साख्रि मावगोन दालाय होनना सोंगोन जे फरायहैयाखैमोन ना बेथ' फरायनो होननानै ओंखारलांदों फरायहैयाखैमोन ना बेथ' सिख्ला लाना बेरायहैनायावसो बेस्थ' जाहैबाय मोनसे लोगोनि रुमनिफ्राय गुबुन मोनसे लोगोनि रुमाव पार्टि खालामनायावसो बेस्थ' जाहैबाय जि अपरचुनिटि जि समाव मोनदों बेखौ प्रपारलि बियो इउटिलाइज खालामासै बेसेन होआसै बिमा बिफाया होनाय खाबुखौ बियो बेसेन होआखिसै जोंनि सेंग्रा सिख्लाफोर आं नुनो मोनदों जोंनि इण्डियानि स्टुडेन्टफोर जेब्ला इंलेण्डआव थाङो बेबायदि माइन्डजों थाङो फरायनो अक्सफर्डआव केम्ब्रिजआव जेब्ला फरायनो थाङो जोंनि स्टुडेन्टफोर सेंग्रा सिख्लाफोर बेबायदि माइन्डजों थाङो बिमा बिफानिफ्राय थाखा फैसा लाबोबाय थागोन फरायगोन होननानै नाथाय इंलेण्डआव थांनाय लोगो लोगो बे मेन्टेलिया सोलायहैयो लाजिनायजों बिसोरनि रावबो सेंग्रा सिख्लाया बिमा बिफानिफ्राय थाखा फैसा लाना फराया जे खामानि मावनानैसो फरायो आं नुनो मोनदों जोंनि इण्डियानि सेंग्रा सिख्लाफोर जायफोरा बेबायदि बिमा बिफाया गोबां थाखा फैसा दङ बे थाखा फैसाजों फरायनो होननानै थांदोंमोन नाथाय बिथांमोना बै कालचाराव लाजिनांनानै बिथांमोना खामानि मावनानै गावनि फिसखौ गाव दिहुननानै फरायहैनाय आं लोगो मोनबोदों दिनै जोंहा बेयाव कालचारानो लाजिनो रोङै मोनसे कालचार बोरायनानैबो बिमानाव फैसा बिबाय थानो लाजिनो रोङै कालचार दारि मोनबाय बेखौबो सिननो बिमानाव फैसा बियो बे मोनसे कालचार गावनि खानायखौबो सिननानै लानो 30 बोसोर बयआवबो बे सेंग्राहा थाइसे फैसा गैया लाजि रोङै मोनसे कालचाराव जों थानायखाय जों जेबो साना दे जों लाजि रोङैनो थाथ'नोसै नाथाय बाथ्राया बे इसेबांखिनि अपरचुनिटि जोंनो होदोंब्ला बेजों लाइफ मोनसे दाना लायाब्ला गाबोन नोङो रिग्रेट जानायनि अनगायै बेयाव जेबो गैया What are you doing with the time that you have now? What are you doing with the opportunity that your parents are giving to you? नों सानदों नामा बिदि सेंग्रायै बिबाय थाबानो मोनबाय थानाय बे बैसोआ नोंहा थाबाय थागोन होननानै नों सानदों नामा सिख्ला बिबाय थाबानो मोनबाय थानाय बे बैसोआ नोंजों लोगोसे अरायबो थागोन नोंहा गाव रेसपन्सिबिलिटि लानायनि मोनसे सम फैनाय नङा होननानै नोंथाङा सानदों नामा गाव मोनसे न'खर बानायनानै न' बानायनानै गारि बायनानै गावगायनि गथ' गथायखौ मोजां मोनसे स्कुलाव फरायहोनायनि मोनसे बिबान फैनाय नङा होननानै नों सानदों नामा नों मोनथिस्लाबै फैगोन बे समा सिख्ला Are you preparing with the time that you have with the opportunity that your parents are giving to you or just wasting it बे समखौ नोंथाङा ओरैनो नंगौ जाबाव बाहायदों बे थाखा फैसा बिमा बिफाया माबा मोनसे जाथों होननानै नों लुसुमनायखौ ओरैनो नंगौ जाबावो आं नुबाय पन्डिचेरिनि स्टुडेन्टफोर गुत्तै साउथ इण्डियाखौनो बेरायो इसिबां सम दङ ने जोंनि स्टुडेन्टफोरा इसिबां बेबायदि सम दङ ने फरायनो थांनाय स्टुडेन्टफोरा बाइक बायहैनानै रयेल एनफिल्ड बायहैनानै बुलेट बायहैनानै केटिएम बायहैनानै पन्डिचेरिनिफ्राय चेन्नाइनिफ्राय बेंगालर केरेला बेरायथिंबाय थानाय गवा बेरायथिंनायनि सम दङ ने बिथांमोना Is this a time for doing all of these things? बे गासैखौबो मावनायनि सम ने बे समा नोंहा
मबे समा मानि थाखाय गियाननि बायदि नों बाहायाब्ला गाबोन रिग्रेटनि अनगायै नोंहा जेबो जाया बेयाव दंखायो गोबां सेंग्रा सिख्लाफोर दंखायो जाया रिग्रेट जादों बे समावहाय आंहाबो बिदि सम दङमोन बारलांबाय आंनोबो बिदि खाबु होदोंमोन आइ आफाया दा गैला रिग्रेट जानानै जिरायखानाय बेयाव सेंग्रा सिख्लाफोर थागोन जायफ्रा दा बे समाव दङ गियाननि बायदि बाहाय समखौ बे समाव मा सम नों बुजि आरो बेखौ बुजिनोबा बेखौ माव जिया नोंनि बे समनि खामानि नङा जिया नोंनि बे टाइमाव मावनो गोनां नङा बेफोरखौ दा मावलाबाय गियानि मानसिया बेखौ खालामगोन नाथाय गियानि जाया मूर्ख मिथिगोन बियो मा सम खिन्थु बे मावनाय नङा बेखौ नंबां जाबांखौ बियो मावनानै बे टाइम बरबाद खालामगोन बिमा बिफानिफ्राय मोननाय रिसर्सखौ बियो बरबाद खालामगोन रिडिमिं द टाइम मतलब बेनि ओंथिया बे मोनथि नोंनि आखायाव जि सम दङ बेखौ गियाननि बायदि बाहाय माबा मोनसे जानो थाखाय बे समखौ बाहाय खारन समावसो जोंनि लाइफआ समावनो स्टार्ट जायो आरो समजोंनो जोबगोन जोंनि लाइफआ खिन्थु बे समनि गेजेरावनो गासैबो जानांगौ आङो जोबनायथिं मोनसे बाइबेल सिरि फरायनि गालातिया हरिना बुंदों गालातिया सयदा हादपद नोंसोरो बे बाथ्रायाव गोरोन्थि दाखालाम रावबो इसोरखौ सोलायनो हाया मानोना मानसिया गाव जेखौ फोगोन बेखौनो हागोनबो नोंसोरो बे बाथ्रायाव गोरोन्थि दाखालाम भुल खालामनाङा गोरोन्थि खालामनाङा मा बाथ्रायाव इसोरखौ जों थगायनो हाया मानसिया गाव जेखौ फोगोन बेखौनो हागोनबो बे समाव नों मा फोबाय थादों गाबोन हागोनाबो बेनो जागोन माबा मोनसे फोनानै माबा मोनसे जे गाबोन बुथुमनो मोनगोन आसा दा खालाम What are you doing? नों मा खालामदों एस्तेरखौ बुंनायमोन बे टाइमा राइट टाइम नोंहा अपरचुनिटि दङ माव जोंनि सेंग्रा सिख्लाफोर बेयाव जिरायनाय सेंग्रा सिख्लाफोर बे टाइमा राइट टाइम नंबां जाबाङाव दा बाहाय सेंग्रा सिख्लाफोर बिमा बिफानि अननायनिफ्राय गोबां खाबु जों मोनदों Do not misuse it नों गाबोन रिग्रेट जागोन